জয় বাবা গরিয়া তিনি চিনি 13 খেপি ধর্ম সভানি হই চিনি তৈ খামা ময়ল নিবাই জংজাক চিনি थाइपं हाथाइनि कायसा लुकुओ हिंफेरै सामुंजों तांगानि हि हदा सं बा मयल सं जों रमानि बाङै जों रोङो रोंया वाइसाफानो अमाहायबो बुगिलाय जामायाख पारारावबो अमाहाय जों कोनो समय बयनियावबो थांबो सागनि जेबो नुगै जायाख अर तिनि मयल सुबामाबाय हदा सुबामाबाय सिनि थाइपं हाथाइबो पारावबो साकेते बरावबो गैलाय जा रोङो रोंया जों मोंसा रोंया फानो जे जों खायजामानि हाय किसा मिसा जागोसाया खायलायजामानि न जोंनि अर फायनाय हा हदा तै मतायनि जानजा पद्रे पद सामुं बेरजाक तांनाय रक तै 18 मयलनि चौधरी तै 18 मयलनि पांचाय बरना आं खाबाय खुबाय खुनुय आं जोंनि तांमानि जाया दं हांखे जोंनो नागारजा दिहनै आं कयो गेतै अरनि जों तिनि मिटिं कप्रलाय हांखे तिनि जरानि मिटिं कप्रबाय हांखेनो जों फुसाखेनो जोंनि लोगो जत्तनो माइचारनाय जारा डेलिगेट खाइ माइचानाय दंनो गोसों अरनि पाइखा हांखे माइचालायै जानजा नावखे जोंनि लोगोनि जानजा नावखे नावगराय नागै जों मुथुनाय आनो बनो सागैनो आं आंनि गावनो अरनि पाइर जाखा जय बाबा गरिया